दे आइ मोखाङा सुहैदो आफानि दुब्लियाव साहा हैनांगौ जागोन दे आयै ओमफ्राय आं मैया बुंनाया आफानो खोन्थाबायना औ आइ जों बायदि गोरिबनि फिसायालाय बहा एफा बेसेन गोसानि जामबुंखौलाय बायबावनो हानो खम बेसेनावबोथ' मोनखाया नांगौखिनिखौ फामेनिफ्रायनो लिरनानै लादो आइ जागोन दे आयै लोगोफोरा क्लास लाबाय थानायखायसो बुंदोंमोन आं जेबो नंला दे आयै माथो रैसुमैसो र' बेखौ हे फाग्लियाखौ फायै खालामलांबाय र' बेखौ रैसुमै सना सिमां मोगथां नोंखौल' नुयो थाहां फैहां नोंखौल' नायखोमायो I love you प्लिज अन्नानै नाजाव लामाया हगार नों बादि दाखुरा आखल गैयि मानसिखौ नाङा आंनो लाजिया गामिनि सिख्लाखौनो बमब्रायनो थु थ' बे सिख्लाजों सिमावबो रायजायो मोगथाङावबो रायजायो है आफा आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन बुङा मानो अलसिया फिसा अलसियाबाथ' आंसो आंदि मैया बुंदोंमोन ना आफा अनलाइन क्लास जागासिनो होनना माथो जाखो सुवाद मबाइल नांगौ आफा अनलाइन क्लास लानो मा अनलाइन क्लास गोदो आंनाव अफलाइनाव फरायनानै आन्दार मेट्रिक जाबोबाय नोंनो मबाइल नांगौ बेटा बेनिखायनो बुंदों फुल मेट्रिक खालामगोन गोदोनि सारेनाजों सप्लाय मोनजाबावो नामा नोमफाखौ सिखायनो फैदों सुवाद सारना सग्ल मोनजाया नंगौ नोमफाया सारनाखौ लानासो थाइसे बानायो मिथिबाय ए बेटा नांगौ रोमोना बुरो गाबोन समफोरनि गेजेरावनो नांगौ नहलेबा स्कुटिया बान जाबाय आंजों फान साइकेल बोराय सालायब्लाथ' हामबायसो सानसेयाव 100 रां एरगोन
Salah. Resumai. Resumai. Madai. Oh Madai. Nolai रावबो गैया नामा जाखो? औ नै फाग्लि आं बेवहाय अमा आदार होदों। र' फामे आं एसे रागाय सुलांनि। फाग्लिया बेरायनो थांथौ ओंखारदो फैदो फाग्लि जिराय फामे बहा बेरायहैनो एथ' देलाय मालायनो ना सोरबा राजकुंगुरखौ लोगो हमनो मा बुंलाबायो न'आवलाय बेसे थानो थौदो ओंखारदोल' नों र' दसे थाथ' आं दुगैहैनि दे थाब दुगै आं टाइम पास खिब्रमाफोरजों रायलायनि फाग्लिया हेलौ फाग्लिया बिदिसो Terus apa yang suka dengan mak? Ya, si bisa. Si bisa. Si mau pulang sih. Salah musuh. Apa mau bilang? Ayah apa? Kenapa? Itu bijan ya please. Bang. Kita sibuk ya. Kau naik kelas lain lah supaya baik. Anu mandi pasti lah. Menjadi tuh, menjauh nak bukan deh. Mani mau nagian na. Dan ini tuh, musa sekarang sih, gas gas musa. Hut, jebang nungi kam. Hey. Tang, susah dan salah. Malah barang itu tuh dan sampai hancur jangan ber. Tahu belum punya. Sorry lah nanti. Oh no. Mama delay deh. Rohai mah Kajwli दे लामाफोराव दादैमालु जोहोलावखौल' दा लोगो मोनथों नङाब्ला खांग्रांगोनबो आया फाग्लिया मालाय एफा माहाजोननि फिसाजों दा जंखायखाहाय आंखौ मोजां मोननाया बेखौ सिनायाहाय
नाथाय बिजाबनि सिङाव सरस्वतीनि जायगायाव कृष्णनि सावगारि नुनायासो गोरोन्थि नामा आंनि मेगना? आइया फाग्लिया न'खुमा बावबायसो। गाव फुटार बुंनायखायसो एक्सेप्ट खालामबाय आं। हिर'खा फाग्लि नोंना आंनासो जोनोमानो जायाखै। थोदो जाबाय। नोंना रिदाव कल खालामाखै। बे खिब्रमादों आंखौ दाजंखायखाहाय। हरदोंमोन मैया बहा नांनो जालायो मबाइल गोदान बायबायनो मालाय। अनलाइन क्लास लानो दे मोजाङानो जाबाय आंहासो गैया। आंलाय बहाथो गोमादों माबाफोर खौरां मोनबा नटसोबा आंनो दंखायोना। बेफोरखौ दोनदो थुदो फाग्लि गोबाव जाबाय। थुदो। नोंहा दिनै जोहोलावा गिफ्ट होगोन नोंनो आरो गावनि जोनोम सानखौनो बावदों नामा? मा बुंदों नों फामे? जोहोलावा गिफ्ट होनो जोनोम सानखौथ' गोसोआव दं नाथाय आं बायदि गोरिबा बहा। बिदि दाबुं रैसुमै गोरिब सोदोबखौ सावग्लिबाय दाथा नों। फामे बियो बेवहाय बोरै? मालाय आं सिखारियावनो नोंखौ गावजों लोगो हमनो खावलायनायलाय लाबोबाय आं मा मिथिगौ। आरो आब्रे ब्रिदा थानो गोसो होना रायलाय। सफैबाय थेंक्स फामे। थेंक्स होनलायनाङा जोहोलाव बोरमा लाबोदों राजखुंग्रिनो। हेपि बार्थडे टु इउ रैसुमै। नुनाय सिमांखौ जाफुंहोथों न' नाजावदो। थेंक इउ स' माच दैमालु नाथाय नों बेफोरखौ मानो? बा जोहोलाव वाव रेडमि नट 7 प्र बावलायसो मा एसे अनसुला नों दैमा। नांगौ जानाय मुवाखौ होनायाव गोरोन्थि जाया बियो हेल्पसो जायो। बेनिखायनो अनलाइन क्लास जागासिनो दं होनना खोनाना आं नोंनो बेखौनो अनथोब महरै होफैबाय जोनोम साननि रैसुमै। नाथाय बर'फोरा 70% गोरिब सुबुं। बेनिखायनो आं सानो अनलाइन क्लासखौ गोनांथि गैया होनना सानो। आरो उन्दै उन्दै गथ'फोरनो जानबुं होयोब्लाथ' बिसोरो गावसोरनि ब्रेनखौनो मोजाङै सामलायनो हाया। मानोना बिसोरो गावसोरनि ब्रेनखौ जानबुङाव गोसो होयोब्ला फरायनायाव गोसो ज'आ। बेनिखायनो बिसोरो मबाइलखौ लानानै बिफां साया साया पाबजि फ्रि फायार गेलेनायावसो मुखुबसै। आरो जानबुं बिनायाथ' सनानि खाबुबावसो अनलाइन क्लास लानो होननानै बिनोसै। दैमा नों थारखौनो बुंदों। औ दैमा नों बायदि बुजिसुला गोसोनि सुबुंजों बुहुमा समायना जागोन। दे होमबा थाथ'लायदो फामे आरो रैसुमै थांलायदोनि। आरो रैसुमै सिमा क्लिप जाखाबाय दे। न' नोंना गिफ्टआ। साला खिब्रमाखौसो लोगो मोनलायबाय। बा रैसुमै मबाइल बायबाय नामा? नोंनोलाय मानो नांगौ खिब्रमा गावबागाव लामाजों थां। एफा दुगि जानाब्रा आं सोंदोंसो। नों अबेनिफ्राय रां मोनना बायखो?
नोंसाथ' बायनो गोहोआनो गैया ना सोरबाफोर गिबोदो ओंखायनोथ' आं बायदिक लानांगौ साला लंपट मोजांसो बुंदोंना नों थौदो रैसुमै बेफोरखौ खर' दासा रायजाब्लाबो बे हुदा गारला नामाब्रा आंलाय होद जानाय नङालै बिदिबा हिनजावसो मोनगागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव फोरमायहर साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौबो थुनानै हो